गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै शुक्रबाराव निउ केलेडनिया फ्रान्स टेरिटरिनि खोला सोनाब लयेल्टी आइसलेन्डआव 7.7 मेगनेटिउड गोख्रैथिनि गोख्रों बांग्रि मावदों। बे बांग्रिनि गोहोमखौ नोजोर होनानै खोला प्रशान्त लैथोमानि साखाथियाव थानाय हादरफोरखौ दा इउनाइटेड स्टेट जिअलजिकेल सार्भे (USGS) आ सुनामिनि सांग्रांथि होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतनि गोजौसिन बिजिरसालिया बुंथिनाय बायदिब्ला मोजां मोनलायनानै जुलि जानाय हौवा हिन्जावफोरानो बांसिनै सोमोन्दो नागारलायो। थांनाय 17 मे खालि जास्टिस बी आर गवाई आरो सन्जय केरलनि नुजाथिनायाव भारतनि गोजौसिन बिजिरसालियाव मोनसे डाइभर्स केसनि सायाव सावरायनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे डाइभर्स केसजों सोमोन्दो थानाय सानै बिसि-फिसाया मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन। बेखौ नोजोर होनानैनो भारतनि गोजौसिन बिजिरसालिनि जास्टिस बी आर गवाईआ बुंथियोदि मोजां मोनलायनानै जुलि जानाय हौवा आरो हिन्जावफोरानो बांसिनै सोमोन्दो नागारलायो। रायजो नाङै एसआइ जन्मनि राफानि थैनायनि खौराङा बयखौबो सोमोनांहोदों। मोनसेनि उनाव मोनसे रहस्य जाथायफ्रा स्राङाव फैदों। एसआइ जन्मनि राफानि जाब्रबथायनि ट्राक सालायग्राया पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय। लामानि जाब्रबथायाव जिउ खहा जानाय एसआइ जन्मनि राफानि गारिखौ सौनाय ट्राकनि सालायग्राया थांनाय 18 मे खालि जकलबन्द पुलिस स्टेशनाव गावखौ पुलिसनि आखायाव गथायबाय होननानै खौरां मोन्दों। ट्राक सालायगिरिखौ सुमित कुमार होननानै सिनायथिनो हादों। दायो एसआइ जन्मनि राफानि थैनायखौ लाना सिआइडिआ गोख्रों नायबिजिरगासिनो। बिथांनि थैनायनि आन्दोआव गोबां आखाइ गोलाव सुबुंफोरनि लोब्बा थानायनि जाथाया स्राङाव फैगासिनो। थांनो हागौ लकपआव गोबां गोजौ थाखोनि अफिसारफोराबो। एसआइ जन्मनि राफानि थैनायखौ रायजो राजाफ्रा गोरलै लायाखै। जाथायनि आन्दोआव गेदेर राजखान्थि थानायनि सन्देह। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रां कुबेर हमनो हादों। खाजोना बिफाननि एसिस्टेन्ट कमिशनार मीनाक्षी काकति कल्टान न'निफ्राय 65 लाख रां मोननो हादों। आसाम सोरखारनि जर'खा नायबिजिरग्रा हान्जाया दिनै 18 मे खालि रायजोनि खाजोना बिफाननि एसिस्टेन्ट कमिशनार मीनाक्षी काकति कल्टान न'आव सिग्रोमनानै गासै 65 लाख रां मोननो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 18 मेआव मीनाक्षीखौ गुवाहाटीनि कार भवनाव थानाय गावनि मावख'आव सासे अजद होनाय सुबुंनिफ्राय घुस लानाय मोगा-मोगियाव हमनो हादोंमोन। बे जाथायनि उनाव मीनाक्षीनि न'आव सिग्रोमनायाव गासै 65,57,500 रांखौ मोननो हादों। मेघालयनि गिबि मन्थ्रिया सिमायारि जेंनाखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनो साखाफारा जादों। आसाम आरो मेघालयनि गेजेराव रायजोनि सिमाखौ लानानै दाङाबाजि जाथाय सोमजिनाया गोदान बाथ्रा नङा। दाङाबाजि जाथाय जाबाय थानायखौ नोजोर होनानै मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ फैगौ 22 मेआव लोगो हमगोन होननानै खौरां मोन्दों। लोगो हमनानै सेकेन्ड फेज अफ बर्डार टक्सखौ लानाय जागोन। बे सावरायनाय हाबाफारिखौ गुवाहाटीआव लानाय जागोन होननानै कनराड सांमाया मेघालय रायजोनि केबिनेट जथुम्मानि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होदोंमोन। साब इन्सपेक्टर जन्मनि राफानि पस्टमर्टम रिपर्टआ ओंखारबाय। एसआइ जन्मनि राफानि देहानि गोबां जायगायाव सिन मोननाय जादों। खर'नि उननि बाहागोआवसो गोबांद्राय जोखोम जादोंमोन। जोखोमनि थाखाय गोबां थै गदोंमोन। आथिं, हान्थु, आखान्थि आरो खाफालाव लोगोसे उदैयावबो जोखोम जानायनि सिनखौ रोखायै नुनो मोन्दों। बिखुं लोगोसे गोबां जायगायाव हारा बायनायनि रोखा रिपर्टआव मोन्दों। बिनिफ्राय रोखा जादोंदि जन्मनि राफाखौ बुथारनायसो जादों। अदेबानि जाथायखौ गुबुन फारसे लांनो थाखाय गारिजों सौख्रेबदों। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हाग्रानि मैखुन जानानै हरखाब गोबानाय आरो आन्दाज गैयि जादों। बाक्सा जिल्ला गब'थना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खारिजा बिजनी हालाम सामथायबारि गामिनि 129 नं दाकुवा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुर्सिमा अरेन' रामसिंहारि बिथाङा दिनै 19 मे खालि फुंनि ओंखाम जानायजों हाग्रानि मैखुन एवनाय जादोंमोन। नाथाय ओंखाम जाखांनायनि दान्दिसे उनाव बिथाङा गोब्राब थासारियाव गोग्लैयो। लोगो लोगोनो बिथां आरो बिथांनि सासेल' अनजालि फिसाजो थरायना रिंखांसो बसुमतारी बिथांखौबो बरपेटा रड देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे समाव बिथांमोन सानैखौबो डाक्टरा फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला थरायना रिंखांसो बसुमतारी बिथांनि सोलेरा दा एसे मोजां फैबाय।